हाय गाइस, नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जायफोरा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकननि अल नटिफिकेशनखौ थुनानै हो। स' लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ दायो नायलांबाय थादो। स' दिनैनि बे गोदान भिडिअआनो जाहैबाय जइन इन्डियान आर्मी पार्टी सेना, माने गोदान जब, माने जायफोरा बेचलर डिग्री इन्जिनियारिं कमप्लिट खालामनाय, स' बिथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों। आरो जायफोरा BA, BSc, BCom खालामनाय, स' बिथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा होनना बुंदों। आरो बेनि एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैबाय 23 जुन 2021। बेनि स्टार्टिं अनलाइन डेटआ जादोंमोन 25 मे 2021। बेवहाय गासै 189टा पस्ट दं आरो बेवहाय फेमेलफोराबो एप्लाइ खालामनो हागोन होननानै नटिफिकेशनाव होदों। स' बेवहाय आरो लिरदों दि जेनेरेल OBC ST आरो AC बेयाव माने अनलाइननि थाखाय जेबो पेमेन्ट खालामनाङा होनना बुंदों, माने जेबो पेमेन्ट खालामनो गोनां गैया होनना बुंदों आरो। जइन इन्डियान आर्मी पार्टी सेना जबनि मुङा। स' आरो बेवहाय पस्टनि नेमखौ होदों जे शर्ट सार्भिस कमिसन SEC 57 मेन भेरियास पस्ट, माने बियो बयसफोरनि 175टा पस्ट दं बयसफोरनि थाखाय, आरो महिलाफोरनि थाखाय गासै दङ 14, माने 14टा। आरो बेवहाय एज लिमिटखौ मोनसे लिरना होदों दि मिनिमाम माने 20 बोसोर जानांगोन होननानै बुंदों, आरो लोगोसे मिनिमाम 20 बोसोरनिफ्राय 27 इयार्स जानांगोन होननानै बुंदों। स' नोंथांमोना दायो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो माबायदि मोनखो अननानै प्लिज कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय। आरो मोनसे खोथा, जायफोरा दाखालि बावैहाय स्टाफ सेलेक्शन कमिसन माने SSCनि जायफोरा माल्टिटास्किं स्टाफनि एप्लाइ खालामदोंमोन, स' बिथांमोननि एडमिटआहाय जुलाइआव ओंखारगोन होननानै बुंदों। गासैनाबो माने जुलाइआव ओंखारगोन होननानै बुंदों दि टायार फार्स्ट एग्जामा जागोन जुलाइ 1 निफ्राय जुलाइ 20 सिम जागोन होननानै बुंदों, आरो टायार सेकेन्ड एग्जामा 21 नभेम्बरनिफ्राय जागोन होननानै बुंदों। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट बक्सआव फोरमायहर, आरो जायफोरा आंनि चेनेलखौहाय दासिमबो साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम, आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अल नटिफिकेशनखौ प्रेस खालामनो दाबाव। थेंक इउ।